हेल' लोगोफोर जोंनि बर' बिजोङाव माने सावनांबाय बर'फोरनिनो सावनांदों गुबुननिबो नङा बर'फोरनिनो सावनांबाय आरो बे सावनांनाया नोंथांमोनहा मानि थाखाय जादों मानि थाखाय होनदों दा बेखौ जोबजासिम नायबा मिथिगोन गोबाङानो खोनाजेननायाव दुखु मोननो हागौ नाथाय जोबजासिम नायबा गुबै बाथ्राखौ हमनो हागोन दा बे बाथ्राखौ आरो नोंथांमोना मिथिनानै गुबुननि जाहाथे खोन्थायो फोरमायो एबा शेयार खालामो बेखौ आं गिबियावनो खावलायखाबाय नोंथांमोना दा फैदो फारि फारियै जों मानि थाखाय बेखौ बुंनो गोनां जाखो बेखौ जों मिथिना लादिनि फार्स्टआव दङ जोंनि बर' बिजोङा आथिखालाव दा ओरैबायदि थासारियाव दंसै माने बुङोबा गावबा गावनो दुखु मोनो जाहाय जोंनि बिटिसिल' नङा अल आसाम बर'फोरनि बेलायाव बेयो जागासिनो दङ आरो बेयो जोंनिनो मानसिफोरनि आरो माखासेया गुबुन मानसिफोरनि थाखाय जादों आरो दा बेनि फार्स्टआव जोङो नुनो मोननाय जागोन मानि थाखाय जोंना थैहां अबस्थायाव दंसै बे जाहैबाय गोदो बर' बिजोंआ जेसेबां स्ट्रंमोन दा बांसिन खमायसिनलांबायसो दा बेखौ नोंथांमोनाबो मिथिगोन माने बेनि स्ट्रेंथ जिहेथु गोरा बेयो खमायलांगासिनोसो दङ दुरबलसो जालांसिनगासिनो दङ फार्स्टआव दं बिटिसिनि बायजोनि बर' बिथांमोनहा गुबुन गुबुन हारिफोरजों गोरोबनानै थानांगौ एसेल' गामि मोनसेल' सोरगिदिं गुबुन हारिफोर दा बेबायदि जायगा थानायफोराव बर' राव रायलायलांला बांसिनानो गारजेनफ्रा रायलायबाबो माने पेरेन्टस मा होनो फिसा फिसौफ्रा रायज्लायनो नागिरला आरो गोबां फरायसालिबो बिसोरनि थाखाय गैया आरो फरायसालि थाबाबो माने फोरोंनानैबो मुलाम्फा मोनहैया नालाय ओंखायनो फोरोङा दा बेबायदि कन्डिसनाव बैफोरबायदि ओनसोलफोराव थैखाबाय अलरेडि दा बे मोनसे दा बेयाव गोबाङानो बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फ्रा नोंथांमोना खोनासंनानै दुखु मोनदों जानो हागौ नाथाय बेयाव मेजरिटि आरो माइन'रिटि लानानै बुंनाय जादों जेरै जाय बङाइगाव जिल्ला बा गुबुन गुबुन जिल्लाफोराव मोनफा मोननै गामिफोर थानाय बर' गामि थानाय ओनसोलफोर दङ दा बेयाव नोंथांमोना फिल्डवार्क खालामबा नुहैगोन माने रायलायनायानो बर'आनो गैखाया बिमा बिफाफ्रा एसे एनै रोंबावसै थेवब्लाबो एसामिस सोदेरसै गाननाय जोमनायाबो गैला नाथाय गामिया बर' गामि दा बेबायदि अबस्था गोबां बेबायदि जोंनाव दङ दा धुबुरि ओनसोल गुबुन गुबुन ओनसोलफोरावबो बिदिनो मोनफा मोननै गामि दं नाथाय बिसोरनि थाखाय बर' बिजों थोजासे गैया एबा बर' बिजोंनि फरायसालिबो गैया आरो माने फोरोंनांगौबो जेंना गोनां दा बेखायनो बेफोरबादियावथ' अलरेडि थैखाबाय दा बे मोनसे जालांबाय बिनिफ्राय नेक्स्टआव नाम्बार 2 हिसाबै दङ बर' बिजोंनि गोबां फरायसालि थायोब्लाबो फोरोंगिरि थिसनला जायनि थाखाय फोरोंगिरि गैयिनि थाखाय फरायसालिया थैबाय दा बे मोनसे काहानि जागासिनो दङ जोबोद गिदिर जेंना आरो बेयो रिसेन्टलि जागासिनो दङ थांनाय 2013निफ्राय आसाम टेट फालिनानै आसामाव सोगासिनो थाबोदों आसामाव सोबोदोंबाबो नाथाय बर' मिडियामनि थाखाय जोबोद माने लासिंसिं माने दुखुनांथाव बुंथावा दा बेनिफ्राय फारि फारि सोबोयै बिटिडि ओनसोलावथ' बा बिटिसि ओनसोलाव जोंना 2015निफ्रायनो गैया 15आव जासिनो सोदों बेखिनिल' बेनिफ्राय 15निफ्राय आजि 2022 फैबाय नाथाय बिनि बेलायाव खनथाम खनब्रैया आसामाव सोलांबाय आउट अफ बिटिसि सोदोंबाबो नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो 9000 पस्ट ओंखारदों थांनाय बाराव रिसेन्टलि नाथाय बिनि बेलायाव जों नुनो मोनबाय माबे बर' मिडियामनि थाखाय अनलि माने 105 ना 115 बिदिल' पस्ट दा बेबायदि भेकेन्टल' दङ अब्ला बोरैहाय सोलिनो जोंना माने पारसेन्ट हिसाबै लायोबा 9000नि बेलायाव बेसेबां दङ गैया ओरैनोबा इन जेनेरेल हायेस्ट पपुलेसन एसटि होननानै बुङोब्ला बर' होननानै बुंनाय जायो आसामाव बेयाव हायेस्ट पपुलेसन हिसाबै एसटिआव अब्ला बर'खौ हमनाय जायो होमबाबो नाथाय नाहरोबा नुहुरनो मोनबाय माबे जोंना 9000नि रेसिय'आव नुहुरबाय माबे अनलि 100 दा बेबायदि अबस्था अब्ला बोरैहाय जानो दा बे मोनसे फोरोंगिरि थिसननाय गैला फारसेथिं बिटिडि ओनसोलावहाय बर' मेजर नाथाय बेयावबो गैया दा जायनि थाखाय फरायसालिफोरा लांदां खायफा स्कुलावहाय सासेल' मास्टार फरायसाफ्रा गोबां खायफा स्कुलावहाय फोरोंगिरियानो गैया दंबाबो थांनायनि थिग गैया दा बेफोरबादि दा फरायसालियाव थाङोब्लाबो बेफोराव मा जाहैसै फरायसाफ्रा जोंना गारजेनफ्रा हगार हरबाय दिनैबो क्लास जाया मास्टारा सासेल' गाबोनबो क्लास जाया मास्टारा सासेल' नाथाय बिथांमोना बर' बिजोंखौ नेवसियाखैमोन बर' बिजोंखौ मोजां मोनदोंमोन बर'खौ सोदोंमोन ओंखायनो सोदोंमोन नाथाय जेलाना बेबायदि अबस्था जाबाय बिस्राबो हायाबाबो बाध्य जानो गोनां जाबाय जे आं बे स्कुलाव फोरोंला गुबुनाव लांसै जायनि थाखाय गुबुन प्राइभेट फरायसालियाव सोनो गोनां जाबाय अब्ला बेयाव मानो होनोबा गावबा गावनि फिसाखौ रावबो बेबायदि खैफोदाव खोख्लैनो साना आसा खालामबायमोन थाखोसेयाव सोबाय हमनानै ला थाखोसेयाव सोनाय समावहाय फोरोंगिरि सासेजों बारग'लांबाय नाथाय रोंनायानो जेबो रोङाखिसै बिनिफ्राय अब्लाथ' थाखोनैयाव बियो सोनाय नंला प्राइभेट नागिरखासिगोन बियो अट'मेटिकेलि माने गावनि फिसाखौथ' मोजां खालामनो लुबैगोन होमबा गोसो गोनां मानसियाबो नागारलांबाय फारसेथिं जायफ्रा गोसो गैखाया एबा जायफ्रा माने मा होनो गुबुनाव फोरोंनो गोसोखा बिस्राथ' स्टार्टिं नार्सारिनिफ्रायनो गुबुनाव हरखागोन नाथाय बर'आव फोरोंग्राबाबो बिदि जालांसै आरो अबस्थाया दा बे मोनसे काहानि जागासिनो दङ
दा बेनि उनावहाय नुनो मोननाय जागोन जोङो दा बर' बिजोंनि फोरोंगिरि थायोबाबो नाथाय जोंनि फोरोंगिरिफ्राबो माने गोसो होला। दा बे मोनसे बेनि बागै जोङो दा एसे उनाव सावरायगोन। नाम्बार 3 हिसाबै दङ नुनो मोननाय जागोन फोरोंगिरि थिसननायनि थाखाय दैदेनगिरि आफादगिरि बा आफाद बा बेफोरबायदि गुबुन गुबुन समाजारि बिफानफोरनिफ्राय बिथिंफोरनिफ्राय रावबो सरकारनि फारसे राव होनायखौ नुनो मोननाय जायाखै। राव होनायखौ नुनो मोननाय जायाखै माने मा बिथांमोना सिंजों सिं मा रायलायो बा रायलायदों रायलायाखै जों बेखौ नुवा नाथाय पाब्लिसिटियाव बा गैया आरोखि नुवा जोङो इन जेनेरेल खौरां बिजोंफोराव गावजों गाव बा नांलायलायनाय बुंलायलायनायखौ जोङो एकदम नुयो। नाथाय सरकारखौ आसि दिन्थिनानै रायनाय बुंनाय खुनु आफादखौ जोङो दासिम नुवा। गोदान आफाद दादों बेफोरबो गैया। गोजाम आफाद दङ बेफोरबो गैया। बड'लेण्डनिखौल' खोथा बुंबा थाबा जागोन। बड'लेण्डआथ' एसेग्राब गोरलै मोननायनि बाथ्रा नङा बेखौ बयबो मिथिबाय आरो नुबाय दिनैसिम नङाबा दाहालागै जानायनि लामायावमोन। नाथाय बेखौ बेनि अनगायैबो बर'नि जेंना गोबां दङ बेफोरखौ सुस्रांनांगौ। बर' बिजोंनि जेंना दङ, बर' कालसारनि जेंना दङ, गुबुन गुबुन जायगायाव थानायफोरनि बर'फोरनि जेंना दङ। दा बेफोरनि बागै बुङा खालि खुगायाव डाइरेक्टलि फैगोन बयनिबो आफादनि बेलायाव बड'लेण्ड नाथाय फारसेथिंजाय माखासेफोराव जेबो राव गैया। दा बेबायदि अबस्था जानानै दङ। गोबां आफादनि नामखौ बुंला फारसेथिंजाय दैदेनगिरिफोर गोबां दङ नाथाय बिथांमोनाबो बिनि सायाव बुंला। जेरै दानो नुनो मोनबायमोन 9000नि एगेन्स्टआव 100ल' अनलि। दा बे बेलायाव बोरैहाय जागोन? दा बेथ' जाया। दा BTC आवनो नुनो मोननाय जाबाय जोंनाव हाजार हाजार माने स्कुल पस्ट खालि जाना दङ फोरोंगिरि गैया। फरायसाफोरखौ हगारहरो ओरैनो फैफिनो जाउनाव फरायसाफ्रा खमायलांबाय। नाथाय बिनि दायनिगिरिखौ गोबाङानो बुंनो नागिरगासिनो दङ बर'आव माने प्राइभेट स्कुलाव फोरोंनायनि दाय खालामनो नागिरगासिनो दङ। प्राइभेट स्कुलनि दाय खालामनो नागिरो नाथाय बेनो बाथ्राया सानफ्रोमबो जोङो नोंनिबाबो आंनिबाबो गथ'आ जुदि सानफ्रोमबो थांलाय फैलायल' जायोबा थांनानै फैफिननांगौबा मास्टार गैयैनि बेलाय बबाव फोरोंगोन? फोरोंखानाय नङा उफाय गैयियावसो फोरोंगोन। दा बोसोरसे खनसे नायखांनायनि उनावथ' नेक्स्ट इयाराव हायाबाबो बेखौ जानायखौ दोन्थ'नानैबाबो गुबुनाव फोरोंहरनो गोनां जागोन। दा बेबायदि बे मोनसे दा बेनि थाखायनो बे मोनसे जेंनाया जोंना सावनांनाय होननाय बाथ्राया बेनो फैगासिनो दङ। बेनिफ्राय दङ बर' बिजोंनि डाइरेक्टर जोंहा मोनदों बिराद रंजादों रंजायोमोनबो बुङोमोनबो दङबो मोनबायबो होननानै जोङो मिथिबाय बा नुबायबो। नाथाय बेबो खालि मुङावल' थानाय नुनो मोननाय जाबाय जोङो। मानो होनबा नङाबा दिनैसिम बेफोर जेंना जानाय नङामोन। दिनैसिम दासिमबो माने बेफोरबायदि अबस्थायावनो दङ जेराव माने मा बर' बिजोंनि डाइरेक्टर जेबो सिगाङाव गैयामोन आरो दा बर' बिजोंनि डिरेक्टर सेपारेट जोङो मोननो हादों। नाथाय मोननैनि गेजेराव जों सोलायनाय नुवाखै रायजोफ्राबो नुनो मोननाय जादों। दा बेनिफ्राय दङ नेक्स्टआव दङ गोजौ सोलोंथाइसिम बर' बिजोङा सौहैनो हायाखिसै। जायनि थाखाय जोङो नुनो मोनबाय जोङो खालि अनलि मेट्रिकसिमल' जों बर'जों फरायनो मोनबाय। फारसेथिंजाय जोङो मेट्रिक बायनाय लोगो लोगो जोंना मिडियामा खनसेनो कनभार्ट जाहैबाय इंलिसाव। अनलि ML साबजेक्टनि थाखायल'सो जों बर' फरायनो मोनसै। दा जाउनाव मा जाफैनोसै बिनि थाखायनो जोंनि गाहायाव थानाय माने LP नार्सारिनिफ्रायनो जोंनि गासैबो गारजेनफ्रानो सिन्था खालामहरसै जाहाथे माने मोनसे मिडियाम बा मोनसे रावा जाहाथे गोजौआव सोलायहैनानै गथ'आ देरखानानै क्लास 10नि उनावहायसो माने जेंनायाव गोग्लैहैनो नाङा। दा बेखौ नायहरो जानो होनबा जोंनाव बर' बिजोंनो बर'यै फरायलांबाय सासे बर' मिडियामनि गथ'आ बर'जोंनो फरायलांनाय लोगो लोगो नेक्स्टआव हायार सेकेन्डारि मोनहैनाय लोगो लोगो इन जेनेरेल भाषा रायलायहैनायावबो बेहा प्रब्लेम जाहैनोसै आरो फरायनायावबो इंलिस मोनहैजोबनोसै। अब्ला बेयाव खनसेनो सोलायहैनोसै लोगो लोगो हाहैला। जायनि थाखाय मेट्रिकआव खायफा फार्स्ट डिभिसन थांबाबो हायार सेकेन्डारियाव माने फेल जाहैयो। खायफा माने फार्स्ट इयारावनो माबा जाहैनोसै खुनुरुखुम ग्रेस मोननानै बा खुनुरुखुम थार्ड डिभिसन बिदि पास जालांनोसै। दा बेफोरबायदि जाहैयो डाउन जाहैसै। नाथाय जोंनि साख्रि बाख्रि मोननायनि माखासे माने मार्क एबा सार्टिफिकेटनि भेलुआ थाहैयो हायार सेकेन्डारि लेभेलनिफ्रायसो फ्रायानो हायार सेकेन्डारि लेभेलनिफ्रायसो। दा थांनानै मेट्रिक लेभेलसिम खायफा 80% मोनहैदोंमोनबाबो बियो हायार सेकेन्डारियाव थार्ड डिभिसन सहैनाय लोगो लोगो बिनि भेलुआ मा थाहैसिगोन गैला खेबसेनो 0। दा बेबायदि जाहैयो। दा बेयो मोनसे जोबोद गिदिर जेंना जाहैबाय। बेनि थाखायनो जोंनि गाहायनिफ्रायनो जोंनि मानसिफ्रा गुबुन इंराजियावनो फोरोंखानो होननानै फोरोंनो लानोसै। दा सायावल' जों बर' बिजोङाव फोरोङा होननानै फोरोंग्राफोरखौ रायबा बियो जाया। दा बेखायनो बिनि थाखाय खामानि मावनांगोन गोजौ थाखोसिम जाहाथे सौहैयो। नाथाय बियो दासिमबो गैया। बेखायनो बर' बिजोङा दासिम जोबोद जेंनायाव दङ आरो जालांसिनबाय।
दा बांसिन प्रब्लेम बेस जाफैबाय दा बिनि एग्जाम्पल नोंथांमोननि सिगाङाव बाहाय लाबोनो नागिरदों जे दा थांनाय बाराव टेट आनजादाव जिहेतु माने मेरिट लिस्ट होनाय बेयाव नोंथांमोना नायबा नुगोन जे हायार सेकेन्डारि लेभेलसिम जायफोर बिथांमोनहा गुबुन माने CBSE कर्स बा इंराजि बिजोंजों फरायनानै पास जाबोबाय बिथांमोनहा बुरजा मार्क मोननानै पास जाबोबाय खायफाया माने 80 गाहाम मोनफैबाय 90 गाहाम मोनफैबाय नाथाय बर' बिजोंनिफ्राय थांनानै इंराजि फरायहैनानै माने हायार सेकेन्डारियाव पास जाहैनाया एटलिस्ट मोनो 60 65 70 बा बिनि एबाब एसे सासे सानैया मोनहैगोन नाथाय गुबुन बिजोंजों फरायलांनाया मालाय नार्सारिनिफ्राय इंलिस नालाय आप टु हायार सेकेन्डारिसिमबाबो इंलिस बेना गावनि मादार इंलिस बायदि जाहैनोसै बेनि थाखायनो बिथांमोना 80-90% जाहैनोसै लोगो दा टेट आनजाद बेफोरबायदि फोरोंगिरि थिसननायनि बेलायाव मा जानोसै बेनि मार्कखौसो मार्क गासैखौबो लागोन नालाय बेखायनो मा जानोसै फार्स्ट कर्सनि मार्कस बेनिफ्राय प्रफेसनेलनि जेरैहाय DLED BEdनि मार्कस ज' जानानै मेरिट लिस्ट खालामो दा बेयाव बर' बिजों थांनायफ्रा गादलाहैजोबनोसै बाखि गुबुन बिजोंजों फरायनानै बर' बिजोङाव एप्लाइ खालामनायफ्रा फार्स्ट जायगा मोनजोबनोसै पारसेन्टआ बिसिनांमोना बांसिन जानोसै नालाय बेखायनो बे मोनसे जेंना बे एग्जाम्पल होदों दा गुबुनावबो बिदिनो जाहैगोन अब्ला गोसो होखागोन बयबो माने दा जेरैहाय ससियेल मिडियायाव सावरायनाया सोलिगासिनो जे बर' बिजोङाव फरायनानै लस जाबाय इंराजिसो फरायनांगौमोन मालाय इंराजि फरायनायफ्रासो लाफैजोबनो हाबाय बर' बिजोङावबो जायगा आवग्रिफैनो हाजोब्बाय दा बेखायनो सानबाय बर' बिजोङा माने गोरों फरायसाफोर गोरों मानसिनि खुगानिफ्राय ओंखारबाय बर'आव फरायना लाब गैया होननाय बाथ्राया अब्ला बै जेनेरेल सरासनस्रा गामि मानसिफोरनि थाखाय बेयो बेसेबां बिस गोनां जाहैगोन दा बे सावा बर'निनो नङा होमबा बे जाहैगोन बे मोनसे खोथा जोबोद गिदिर जानानै दङ बेनिफ्राय दङ नाम्बार 6 हिसाबै जों नुनो मोनगोन आसाम सरकारनि नासयनाय जेराव आसाम सरकाराव माने खोथाखौ बुंबा दा खोनाबा गाज्रि मोनगोन जोंनाव आसाम सरकाराव गोबां माने आसाम सरकार होननाय लोगो जोंनावबो जोंनि बर'निफ्रायबो गोबां माने बिजाथिफोर दंहैयो नोंथांमोना बयबो मिथिगौ नाथाय बिथांमोनहाबो बुंनायखौनो नुवा गावजों गाव खुगाजों सिङाव मा रायलायो मिथिया नाथाय रायजोफोर मिथिनाय बिदि जेंनाफोरखौ एसेम्ब्लियावबो रावबो सासेबो बुङा बाजेट जानानै थांजोब्बाय होमबाबो बेयावबो रावबो सासेबो बुङा दा बे मोनसे बाथ्रा बुंहैया दा जेब्ला रायजो राजाफ्रा बेफोरनि बागैनो बिथांमोनखौ भट होनानै बुलाय सोलाय दैथायहरबाय नाथाय बेफोरनि बागै जेंनाखौ जेबो बुंहैया आरो जेबो जाहैया फिथाइ थाया थाइसेबो रायजोफोरनि सिगाङाव जेबो बुङा खिथानो हाया दा अब्ला मा लाब जाखो दा बेखायनो आसाम सरकाराव माने चान्स मोनबाय जेरावहाय जेसेबां होनांगौ बेखिनिसो होला आरो बिथांमोना मा दोरखार गोलैदों नागिर होनो जोंनि मानसिफ्रानो बिनानै लायाबा जोंनि मानसिफ्रानो बिनानै होआबा बिथांमोनहा बबे खनायाव सोर फोरोंगिरि गैयाबा बबे खनायाव बर'फोरनि मा प्रब्लेम जादों बेखौ नागिर बोरै होनो जेंना जाजाग्राया बुंना होयाबा खिथाना होआबा दा रायजोफोरनि सिगाङाव बुंना होआबा बे मोनसे बेखायनो बेयाव लाइ मोनबाय आरो अब्ला सोरनि जाहैगोन जोंनि बर' दैदेनगिरिफोरनो बुंहैया नालाय बर' दैदेनगिरिफोरनानो जाहैसिगोन दा बे मोनसे आरो बेनिफ्राय दङ नाम्बार 7 समाजारि जेंना बा गुबुनखौ नुनानै सोलोंनाय दा बे बयबो जोङो बे इन जेनेरेल मोनसे बाथ्रायानो फैबाय बियो जे बर'फ्रा बा गुबुन बिजोंजों फरायनानै गुबुन मिडियामाव हरनानै डेभेलप जायोबा बयबो लुबैखागोन जायनि थाखाय हायाबाबो जानो गैयाबाबो जों गुबुन बिजोंजों फोरोंनानै गुबुन प्राइभेट फरायसालिफ्राव सोनानै गावनि फिसाफोरखौ मोजां जाजानो लुबैयो जायनि थाखाय हायाबाबो जोङो फोरोङो मोजां जाजानो लुबैयो दा ससियेलावनो माने जोंनाव मा होनो समाजावनो बियो सोलिबाय गामिया लानानै टाउन लानानै गासिबो बयबो माने गुस्लायबाय नालाय बेखायनो बेयाव सोलोंफानो लुबैबाय दा बे मोनसेनि थाखायबो जाबाय नै उमुगाबो लांबाय आहाबो लांसै बेबायदि मोनसे खोथा फैबाय दा बेनिफ्राय दङ नाम्बार 7 हिसाबै प्राइभेट फरायसालि गायसननाय दा बेबो मोनसे जोबोद गिदिर गोदो प्राइभेट फरायसालिया गैयामोन दङमोन बे बर' बिजोंनि थादों नाथाय बर' बिजोंनि अनगायै गुबुन बिजोंनि प्राइभेट फरायसालिफ्रा जोंनाव खाथियाव गैयामोन फ्रायानो नाथाय दा मोनसे टाउनावनो एटलिस्ट 4-5 मिडियामनि गुबुन बिजोंनि बा गुबुन मिडियामनि स्कुलफोर थायो प्राइभेटफोर दा अब्ला जायगायावनो मोनबाय नालाय खाथियाव चान्स मोनबाय गोजानाव थानानै फोरोंहैनो हायिफ्रा फोरोंबाय खाथियावनो दा बेखायनो बेयाव मा जाबाय बर'आव गोबां एफेक्ट गोलैबाय बर' मिडियामनि थाखाय बर' बा माने गुबुन बिजोंनि गुबुन मिडियामनि स्कुल गायसनफैनाया बेयो एफेक्ट खालामबाय गोदो गैयामोन नालाय गोदो हमनानै ला गुवाहाटियाव जुदि प्राइभेट स्कुल थायोमोनबा क'क्राझारनिफ्राय चिरांनिफ्राय बाक्सानिफ्राय बेफोरबायदि दोनलांनांगौबा गोबां जेंनामोन गोजान थांलाय फैलाय नायनायनि मानायनि नाथाय गावबागावनि माने नियारेस्ट टाउन फिसायावनो थाफैसै गामि एलेकायावबो थासै दा बेखायनो खाथियावनो सोनो हायो नालाय खरसायाबो खम बेखायनो बेयाव बांसिन गोसो होबाय नाथाय बेबो मोनसे एफेक्ट खालामबाय बेनिफ्राय बर' बिजोंनि प्राइभेट फरायसालिफोराबो माने गोबाङानो एफेक्ट खालामदों बर' बिजोंनि माने गभर्नमेन्ट स्कुलफोरखौ
गभार्नमेन्ट स्कुलफोरखौ मानो होनबा बियो नुनो मोननाय जागोन जिर' डिसटेन्स माने माबे खायफानि स्कुलफोर दङ नाम मख'नांलाया गुबुन बयबो नोंथांमोना मिथिगौ मोनसे गामियावनो LP स्कुल दङ नाथाय बे एखे गामियावनो बर' बिजोंनि प्राइभेट स्कुल दङ अब्ला LP स्कुलनि फोरोंनाय एबा LP स्कुलनि फोरोंनाया थिगानो जाथों होमबाबो प्राइभेटनिखौ बयबो मोजां मोननानै मा जागोन बे एखे गामिनि मानसिफ्रानो प्राइभेटआव गामियावनो सोगोन अब्ला बे गामिनि गभार्नमेन्ट LP स्कुला माने एफेक्ट जाहैयाखै होमबा दा बे मोनसे एफेक्ट जाहैबाय बेयाव गोहोम खोख्लैहैबाय अब्ला बे गामिनि प्राइभेट स्कुलानो गामिनि सरकारि स्कुलखौ फोथैनाय जाहैबाय दा बे मोनसे जोबोद गिदिर काहानि दा बेखौ बयबो नुदों सानदों बा नाथाय बुंनो हाया दा बेबायदि अबस्था जानानै दंहैयो मानो होनबा सानो नांगौ प्राइभेटखौबो नांगौ बेबायदि गोबाङानो जोंनाव साननाय दङ नांगौबो नाथाय जिर' डिसटेन्सनि थाखाय नङामोन बियो बेखौ बयबो साननो नांगोन बुंनो नांगोन जायनि थाखाय माने सरकारि फरायसालिफोराव फोरोंला जिर' माने एकदमबारे 100 मिटारनि माने खमबो बेबायदिबो स्कुल दङ LP स्कुल बा गुबुन गुबुन सरकारि स्कुल खाथियावनो दङ नाथाय बर' बिजोंनिनो बेबो अब्ला बेनिफ्राय खाथियावनो एकदम जिर' डिसटेन्सआवनो बर' बिजोंनि माने प्राइभेट स्कुल दङ अब्ला सोर बुथारखो बर'आनो बर' मिडियामानो बर' प्राइभेट स्कुल गायसननाय खाथियावनो जाबाय नाथाय जुदि एटलिस्ट बियो गोजानावबा गामि मोनसेनिफ्राय गुबुन मोनसे गामि मोननै गामि बारनायमोनबा बेथ' आलदा खोथा स्कुल गैयियाव गायसननाया आलदा खोथा टाउनाव गायसननाया आलदा खोथा दा नाथाय गामियावनो गामिनि स्कुलनि एगेन्स्टआवनो प्राइभेट स्कुल गामियावनो गसङोबा बेथ' बिराद गिदिर जेंना दा बेखौ सोर बुथारगोन बर'आनो नङा होमबा दा बे मोनसे बर' बिजोङानो बर'जों दा बेबादि आरो दा बेयो जोबोद गिदिर दा बेखायनो बेयो मोनसे दा बेयाव गोबां प्राइभेट फरायसालिफोर दङ बिथांमोना गाज्रि मोनहैनो हागौ नाथाय साननो गोनां बाथ्राया बेनो ओंखायनो होनदों बर' बिजोङाव बा बर'आव बर'नि साव नांदोंनाया बेनो बे मोनसे जोबोद गिदिर जेंना नोंथांमोना एसे सिन्था खालामबा मिथिसिगोन बेनिफ्राय दङ मोनसेया जाहैबाय जोंनाव समाजारि जेंनाया जाहैबाय जोंनाव गोबां गभार्नमेन्ट स्कुलफोर दङ नाथाय मास्टारफ्रा गासिबो नङा गासिबो फोरोंगिरिफोरखौ होनाखै गभार्नमेन्ट स्कुलनि गासिबो फोरोंगिरिखौ होनाखै नाथाय खायफा फोरोंगिरिफोर दङ माने रोंगौ फोरोंगिरिया गावबो रोंगौ मिथिगौबो इडुकेसना मा खालामबा मोजां जागोन बेखौबो मिथिगौ नाथाय बिथाङा मावा जायनि थाखाय मा जानोसै फरायसालियाव फोरोंनाय थिग गैला फैनायनि थिग गैला दुरबल जालांबाय नाथाय बेखौ मिथिनानैबो बेयाव फोरोंनाय गारजेन बिथांमोन बे गामिनि मा होनो मानसिफोर गेदेर गोलावफोर बा गामिनि सानसुमैफोर बिथांमोना बे फोरोंगिरिनि सायाव जेबो फंसेबो बुंहैया सायावल' रायलायगोन आं गाज्रि मोनजानो गिनाय बुंहैबा गाज्रि मोनगोन मागोन बेबायदि साननानै थायो दा बेयाव मा जागोन अब्ला बे बुंजायाबा बुंहैजायाबा गुस्लायनाय नङा गावनि गोसो बादि सामलायगोन दा बेबायदियाव मा जालांगासिनो दङ गोबां गभार्नमेन्ट स्कुलफोराव बांसिनानो जालांगासिनो दङ गासिबो नङा खोनाबा गाज्रि मोनगोन गासिबो सानबा नाथाय गासिबो नङा गोबां फरायसालिफोर दङ मोजां फोरोंगिरिफ्रा साननानै मावगासिनो बिथांमोना खस्थ' खालामदों बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन नाथाय माखासे फरायसालिफोराव बेबायदिजों गोहोम खोख्लैलांबाय बेखौ नुनो मोन्दों आरो दा बेनि थाखायनो बेयाव सोर बे फोरोंगिरियाबो बर' अब्ला बै लेहेम खालामनाय फोरोंगिरियानो बर' आरो फोरोंजाग्राफ्राबो फरायसाफ्राबो बर'आनोमोन होमब्ला सोरनि दाय जाखो बर'निनो दायो बेबादि मोनसे बेखायनो मा जाबाय बर'आ बर'निनो सावनांबाय आरो दा बे मोनसे जोबोद गिदिर जेंना बर' बिजों बा गासिबो मा होनो बिथिङावनो नुनो मोननाय जाहैबाय अब्ला बे मोनसे जोबोद गिदिर जेंना जानानै दङ रायजोफोर नोंथांमोनाबो बुंनो हागोन दा जेखि जाया मानो जोङो बुंनायल' सोलायहोनो हाया बेखायनो आं नोंथांमोनाबो बयबो बुंनांगोन भिडिअखौ शेयार खालामनो हागोन नङाबा नोंथांमोना गावबा गावनि खुगाजों बुंनांगोन जायखौ मोनो बेखौ बुंनांगोन एबा माने चान्स मोननाय मानसिफोरखौ बुंथाव मानसिफोरखौ बुंनांगोन होमबासो सोलायनाया फैगोन एसेनोसै गोजोन्थों।